जों दायो फैबाय थानाय 2022 मायथाइनि अक्ट'बर दाननि टेटनि सोमोन्दै एसे इंलिसनि सायाव सावरायनो नागिरदों। दायो आं सरासनस्रायै टेन्सनि सायाव फोरोंगोन बे नङा, सावरायगोन। दा टेन्स होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो टेन्सखौ मोनफ्रोमबो सिरियालै जोङो सावरायनाय नङा। टेन्सनि बेलायाव कारेक्ट टेन्स हिसाबै माबायदि फैयो बेखौ थोंजोङै एसे सावरायगोन। जोङो बाथौखौहाय जों सावरायनोसै। गिबियावनो आं होनोसै दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स। दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स होननाय लोगो लोगो जों सरासनस्रायै बयबो रोंखायो, जायनाखि बिथांमोना टेटआव एफेयार जानो नागिरदों। दा बेवहाय दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनिफ्राय माबायदि कारेक्ट टेन्स फैयो आं थोंजों बेखौसो सावरायगोन। जों कारेक्ट टेन्स होननाय लोगो लोगो आं थोंजोङै कारेक्ट टेन्स फर्म, प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स होननाय लोगो लोगो कारेक्ट टेन्स फर्म, कारेक्ट टेन्सनि मोनसे महर। फरिखायाव फैनाय समाव कारेक्ट टेन्सआ माबायदि फैयो आरो माबायदि फैयोब्ला माबायदि सिम्बलिक सिस्टेमजों जों माबायदि सिनायनो हायो, बिनि सायाव आं गुसुङै सावरायगोन। दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स होननाय लोगो लोगो जेरै माखासे I am busy, why did we, please silence, hurry up, don't disturb me, look at it। बे आं होनाय माखासे सिम्बलिकआ मोनसे दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि मोनसे सिम्बलिक, जेराव बेखौ गारनानै प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव कारेक्ट टेन्स हिसाबै दिनैसिमबो जोङो बांद्राय फैनाय नुफेराखै। जों बेखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो। जेरै फरिखायाव फैयोबा I am busy होननाय लोगो लोगो बेवहाय जोङो ओरैबायदि फैगोन, जों गावबो माखासे कुइसनखौ क्रिएट खालामनो हायो। सरासनस्रायै बेहाय जोङो मोनसेबा मोननैल' एग्जाम्पल होगोन। I am busy होननाय लोगो लोगो आं मा खालामदों, जों बेयाव होनना I am busy होननाय लोगो लोगो I do the work, जों बेवहाय नोजोर होब्ला नुनो मोनो। कारेक्ट टेन्स होननाय लोगो लोगो जाय सेन्टेन्सखौ नायोब्ला नैबे ससेया मा जागोन, आद्रा थानाय बाथ्राया, जों बेखौ नोजोर होयोब्ला जों आबुङै मिथिनो हायो जे I am busy होननाय लोगो लोगो आं बिजिब्ला अब्ला आं मा खालामदों, थोंजोङै जोंनि फिननाया जागोन, जुदि आं बिजि जादोंब्ला आं मा खालामदों, आं खामानि मावगासिनो दङ। I am doing the work। दा I am busy फरिखायाव मा फैगोन, दायो बेखौ थोंजों बुंनो हानाय नङा। I am busy जों गोबांथार बाथ्रा जायो, जों बेखौसो बुंनांगौ दङ। मालाबा I am busy जानो हागौ, मालाबा he is busy जानो हागौ, मालाबा the man is busy जानो हागौ, मालाबा father is busy जानो हागौ। फरिखायाव बबे मोनसे बिजिया फैगोन आं बेखौ बुंनो हानाय नङा। सरासनस्रायै प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स फैयोब्ला जों बेनिफ्राय बारगा जों बांद्राय नुनो मोना। दिनैसिमबो आरो जोङो नोजोर होयोब्ला नुवाखै। जेरै हमनानै ला why did we होननाय लोगो लोगो मा होनदों, दसे थाथ' बा दसे नेथ'। why did we होननाय लोगो लोगो जों बेखौ जुदि नोजोर होयोब्ला ओरै बाथ्राया मा जागोन, जों बेखौ हमनो हायो। निश्चय जानो हागौ I have tea, अब्ला मा होननायदों, दसे नेथ' होननाय लोगो लोगो I am having tea, आं साहा लोंगासिनो दं, बेखौ जोङो फोरमायो। दा फरिखायाव why did होननाय लोगो लोगो I have tea फैगोन होननानै आं बुंनो हानाय नङा। why did जानाय होननाय लोगो लोगो हयथ' आङो देलायगासिनो दंबो जानो हागौ, हयथ' आं खानाय खांगासिनो दंबो जानो हागौ, हयथ' आं ओंखाम जागासिनो दंबो जानो हागौ, हयथ' मा आङो ओंखारगासिनो दंबो जानो हागौ, बा आं थांगासिनो दंबो जानो हागौ। फरिखायाव बबे मोनसेया फैगोन, बै एग्जाम्पलखौ जों गासिखौबो होनो हानाय नङा। जों बेखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो। आरो बेयो जोंनि कुइसन पेटार्नाव टेटनि जानाखि मोनसे बिजाब, बे कारेक्ट टेन्स फर्माव बेयो हयथ' मोनसेल' नुजानो हागौ, खिन्थु बे बाथ्राया नुजाजोबा। खिन्थु फरिखायाव मायाव फैगोन जों बेखौ बुंनो हाया। जेरै थियाव जों गोजौआव होनाय मोनफ्रोमबो सोदोबनि सायाव जों सावरायनांगोन। प्लिज
प्लिज साइलेन्स होननाय लोगो लोगो मा अन्नानै सिरि थालाय निश्चय होनबा बेहाय माबा मोनसे खामानिया सोलिगासिनो दं अब्ला मा जोङो we discuss an important matter जुदियाव प्लिज साइलेन्स होननानै बुङोब्ला अब्ला जों मा खालामदों प्लिज साइलेन्स जुदि होननानै बुङोब्ला जों माखासे इम्पर्टेन्ट मेटार जों सावरायगासिनो दङ अब्ला बे प्लिज साइलेन्स होननाय खोथाया बिदि दा प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्स बे बाथ्राखौ जों हमनो हायो दा प्लिज साइलेन्सआ फरिखायाव फैनो हागौ आरो फैयो बेखौ गारनानै दिनैसिमबो फैनाय जों बांद्राय नुवाखै प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्स जुदि कारेन्ट टेन्स फैयोब्ला बेखौ गारनानै जों फैनाय दिनैसिम बांद्राय नुनो मोनाखै प्लिज साइलेन्स जुदि फैयोब्ला बे बाथ्राया बेखौ फैगोन होननानै जों बुंनो हाया प्लिज साइलेन्स होननाय लोगो सिरि थानाय उनाव जानो हागौ दा क्लास इज गोइं अन माने क्लासा सोलिगासिनो दङ प्लिज साइलेन्स होननाय लोगो मा वी आर डिसकासिं एन इम्पर्टेन्ट मेटार हयथ' जानो हागौ बेनि अनगायै मा फैनो हागौ जों बुंनो हाया जास्ट जों बेनि मोननैसो हिन्टसल' जोङो होदों डन्ट डिस्टार्ब मी 3 4 डन्ट डिस्टार्ब मी गोबां जागोन डन्ट डिस्टार्ब मी जुदि आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होमबा निश्चय आंनि खामानि माबा मोनसे मावनाय सोलिगासिनो दङ हयथ' आं मा खालामदों I read जानो हागौ I read the book डन्ट डिस्टार्ब मी होनोब्ला मा आंखौ डिस्टार्ब खालामना होनाय लोगोथ' आंनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं डेट मिन्स आइ एम रिडिं बुक जाखागोन बेयो अब्ला डन्ट डिस्टार्ब मी होननानै फरिखायाव फैगोन बेखौ बुंनो हानाय नङा मानोना डन्ट डिस्टार्ब मीआ गोबां सोलायगोन डन्ट डिस्टार्ब दा चाइल्ड जुदि गथ'खौ डिस्टार्ब खालामनांगौ गथ'आ मा खालामदों निश्चय जानो हागौ दा चाइल्ड इज स्लिपिं नाउ गथ'आ नुगासिनो दं हयथ' जानो हागौ डन्ट डिस्टार्ब हिम बिथांखौ डिस्टार्ब खालामनांगौ बिथाङा मा खालामदों दा बेहाय फरिखायाव डन्ट डिस्टार्ब मीआ फैगोन होनना बुंनो हाया बेवहाय जों गोबां थाल लानांगोन जोंनि कुइसन जानाखि टेटनि कारेक्टारिस्टिक कुइसन बेवहाय थानो हागौ डन्ट डिस्टार्ब मोनसेल' थानो हागौ दा बेहाय जागोन मा डन्ट डिस्टार्ब हिम जानो हागौ डन्ट डिस्टार्ब हिम होननाय लोगो लोगो बियो मा खालामदों हि इज राइटिं जानो हागौ हि रिड बा हि राइट दा बुक जानो हागौ डन्ट डिस्टार्ब दा चाइल्ड जानो हागौ गथ'खौ डिस्टार्ब खालामनाङा बे गथ'आ मा खालामदों बे गथ'आ नुगासिनो दा चाइल्ड इज स्लिपिं नाउ गोबां जागोन जों बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा जों बेखौ एसे गाव गावखौ जों नोजोर होनाया मोजां 5आव दं हारि आप गोख्रै फै होननाय लोगो लोगो मा बिनि स्पेसियेल कुइसना जोङो हारि आप सोदोबजों दिनैसिम दा प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सआव फैनाय कारेक्ट टेन्सआव जुदि जों नोजोर होयोब्ला बेना मा जागोन हारि आप गोख्रै फै होननाय लोगो लोगो मा जागोन दा टेक्सि वाइट फर इउ हारि आप होननाय लोगो मा जागोन गोख्रै फै होननाय लोगो लोगो स्पेसियेलि बियो वाइटिं सोदोबजोंनो बयनिख्रुइ बांसिन फैयो दिनैसिमबो जेने बाथ्रानि मख'ल' जों सोलायबाय थानाय नुयो हारि आप गोख्रै फै दा टेक्सि इज वाइटिं फर इउ जागोन हयथ' हारि आप होननाय लोगो लोगो मा फैनो हागौ जोंना दा बास इज वाइटिं फर इउ बा आइ एम वाइटिं फर इउ गोख्रै फै हारि आप होननाय लोगो लोगो मा आइ एम वाइटिं फर इउबो जानो हागौ स्पेसियेलि हारि आप सोदोबजों दिनैसिमबो जोङो वाइट फर सोदोबजोंनो एग्जामाव फैबाय थानायखौ जोङो नुनो मोनो अब्ला हारि आप होननाय लोगो मा जागोन दा टेक्सि इज वाइटिं फर इउ दा खोथाया जाहैबाय जों मोनफ्रोमबो बाथ्राखौ लिरना फोजोबनो हानाय नङा दा डन्ट डिस्टार्ब मी जों मोनबेसे जायो आइ एम बिट जों मोनबेसे जायो वाइट ए बिट जों मोनबेसे जायो लुक एट जों मोनबेसे जायो प्लिज साइलेन्स जों मोनबेसे जायो दा जोंहा नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसो जेब्ला नोंसोरो I am busy, why a bit, please silence, hurry up, don't disturb me, look at it. बैफोर बाथ्राखौ नुयोब्ला बे बाथ्राखौ जोङो दा प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सआव जोङो महर होथारनांगोन खोथाया बे आरो प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनिफ्राय बेखौ दोननानै बिनिफ्राय आरो गुबुन मोनसे कारेक्ट टेन्सखौ फैनायखौ जोङो नोजोर होयोब्ला दिनैसिमबो जों बांद्राय नुनो मोननाय जायाखै आं दा प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि बेलायाव बेखिनिखौ सावरायनानै दोनथ'बाय उनाव सावरायफिनसिगोन